नेटवर्कआनो गैया माथो। हाय वेलकाम आंनि चेनेलाव फैनायनि थाखाय। लाइभ ट्राय खालामनायदों र'। ओमफ्राय स्क्रिनानो भिडिअ माबायाव डाबल डाबल ओंखारजोबलांदों मा खासि ओंखारना थाहैबाय। माबायदि जाखोरा। गुबुनफोरना माथो लाइभ होबोला मोनसेल'सो ओंखारो आंनियालाय मा थाखो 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 जालांजोब्बाय। माने बिदि जायोरा आंना। नायनि र' दिनै लाइभआव एसे गोबाव थाहानानै। माबायदि नुदों नोंसोरनियाव डाबल नुदों नामा? लाइभआवथ' रावबो फैखानाय नङा खोमोनदां माने आं लाइभ होबाय थाखायाना। ट्राय खालामबाय थादोंमोन आं माने डाबल डाबल जानायखायनो लाइभ होनाय जायाखै आरो। हेल' टम्पा बहा थाङो? न'आव मानो? न'आवनो थाङो? न'आवनो थाङो? ए बेटारि जोबजासे थागोन आं दिनै रावबो फैथ'वाबाबो। सोरबा लाइभ होग्राफोरा फैनांगौनो एसे सोंना लानो हागौमोन। औ नोङो बेल आइकन थुवाखै माथो थुना हो बेल आइकन। बेल आइकन थुनांगौ एक्सुलि बेल आइकन थुवाबा चेनेला माने भिडिअ'आ मोनहैयाना। एबार मोनसेल' ओंखारदों माथो स्क्रिना मोनथाम मोनब्रै फिसाजों। दहायलाय माने एसेबां थाखो थाखो जालांनायमोन बेलाय। ए मा खालामफिनखो दा मेसेजखौलाय? एसेमेसानो थाब फैयो आंना माने नेटनि प्रब्लेम ना बिराद न'आव थाबोला माने नेटनि थाखायनो लाइभ होजाया। दुब्लिकेटसो फैनानै दंफैयो आं। भिडिअ आपल'ड होदोंमोन दहाय दाखालि मा होनो रौतायाव थांनायनि भिडिअ एसे ओरैनो खालामला बायदोंमोन। जानला मोनलासो खालामनाय जाबाय। बेखौनो दिनैसो होनो सम मोन्दों आंहा। दहायनो होनो सेस्था खालामबाय थादोंमोन आपल'ड होनो माने
नेटनि थाखायनो आपलड होनो हायाखैमोन आरो दहाय आरो गुबुन मोनसे ब्रावजारजोंसो आपलड होदोंमोन। सोर सोर दंब्रा? कमेन्टफोरानो थाब नुजाया। बे स्क्रिन लाइभ होनायखौनो आं रोंखायाखैमोन बोरै बोरै खालामखो ओमफ्राय मा होनो बे सोरां इउटुब चेनेल दंना मोनसे सोरां ब्लग माबानि खैराबारिनि बेसो खोन्थाबाय। कमेन्ट चेनेल चेक खालामनि नोंथांमोनखौ दहायसो मोजां मोनदोंमोन। कुवालिटिया बारा जादों नामा? थिगानो माथो 144। कोई है तो कमेंट करिए प्लीज। माबा माबि जालांजोबसिगोन दा। मा जाखोलाय? अ दासो जाबाय। सोरबा एसेमेस हरदोंमोन रुसि डेरि मिल्क चक्लेट मोनबा बे नंगौ नामा? सिरिथ' हायाखै माने मुद जादों नामा? मिउटबो हैद मा जालायखो माबा इरर मा इरर जालायो? कमेन्ट फैदों कमेन्टखौ नुलायलायदों दां कमेन्ट माने वाटसाप मा जे आंखौ मोनसे होन र' ओइ गसंबाल'सो नेटवर्क मोनो माथो। गलाफियाबो आब' बहानिमोन? बाय बोग्रि जानाया आइया मानो खोनायाखैबा? सोर सोर दोंरा साथाम खिथिबाय थादों माथो साथामानो साथामखौनो खिथिदों। दालाय खोनादोंना खोनायाखैरा? मा जाखो आंनिया माने
हेलौ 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 भइसआनो जि गोबावजोंसो फैखायो डाबल जालांजोबसिगोन दा मा रखम लायेट फैयोबा गुबुनफ्रा हेलो कोई है तो कमेंट करिए प्लीज आं मिउटथ' खालामाखै बे खालामबा मा जागोन अ 7 फैदों माथो कमेन्टआ बोरो मायबा जादोंमोन गैया माथो रावबो गैला नामा सासेल'सो यहाँ तो कोई नहीं आ रहा है माबायदि जायोरा माथो कमेन्ट सेक्सनाव थांबोला साथाम वाचिं दिन्थियो आरो बेक खालामबोला माबा सासे खिथियो आंनिखौ आन्था मा लाइभलै बेलाय सोरबा लाइभ होदो थांनि र' बिनि लाइभआव माइना बरगयारी मा जागोन आं लाइभ होनानै आरो लाइभ होथारालां दिनैनिफ्राय